मोजां मोनदों जोंनि मानासनि दिनै जा फिथा हानाय टुरिस्टफोरनि थाखाय बा दावबायारिफोरनि थाखाय बे खामानिखौ बे गोथार खामानिखौ आंनि आखाइजों मावनो मोननानै गोजोननाय मोनदों। बिसेसके आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों, बे हालामनि जोंनि रायजो राजाफ्रा दिनै मानासखौ दादों आरो मानासखौ फोथांना लाखिदों। इयुनावबो बे हालामनि रायजो राजाफ्रानो मानासखौ फोथांना लाखिगोन आरो स्पेसियेलि आं धन्यबाद होदों जोंनि फरेस्ट बिफाननिफ्राय बे मानासखौ रैखाथि होनायाव जायफ्रा गावसोरनि जिउ मोदोमखौ संहार खालामनानैबाबो बा सेक्रिफाइस खालामदों बिथांमोनखौबो आंनि गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। दावबायारिफ्राथ' गोदोनिख्रुइ बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ, मानोना मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि बे सरकारनि समाव सान्थि गायसननायनि जाहोनाव दिनै बर'फ्रा जे सान्थि लुबैसुला बेखौ मोनसे प्रमान मोनदों आरो बर' रायजोनि सिङाव थानाय मानास नेसनेल पार्कआव जे गोरलैयैनो दावबायफैनानै बे हालामनि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ सोलोंनाय आरो बाहागो लानो मोननायाव बिथांमोना बिराद गोजोन फोरमायदों। थांनाय बारावहाय जार्मान, अस्ट्रेलिया आरो आमेरिकानिफ्राय फैनाय टुरिस्टफ्रा जोंजों मोगा मोगि जादोंमोन रायमना नेसनेल पार्क आरो जोंनि मानास नेसनेल पार्कआव। बिथांमोना बिराद गोजोननाय फोरमायलांदों। एप्रक्सिमेटलि बिदि आन्दाज खालामनो हाया, थांनाय बारनिख्रुइ 3 गुन बारा जागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ।